बाक्सा जिल्लानि मोनसे गोगोम दखरा आफाद गेजेर बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे आफादा बिथांमोननि 21थि बोसोरसालि जथुमा बेखौ साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंदों आरो दिनै बिथांमोना 22 डिसेम्बर खालार दिनै गेवलां मेलमोन आरो बे गेवलां मेलाव बिथांमोना आंखौ हांख्रायदोंमोन बाहागो लानानै मोजां मोनबाय गेजेर बिजनि ओनसोलनि मोन 9टा बर' गामिनि रायजो राजाफोरखौ लोगो मोनबाय आरो बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव मा थांखि लानाय खामानि मावगोन आरो बेवहाय रायजो राजाफ्रा बोरै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो मावथांखिखौ जाफुंहोनायाव बोरै बिथांमोना मदद आरो जोंखौ हेफाजाब होनांगौ बेखौ जों दिनै मोजाङै सावरायनाय जादों। जों फोथायो दुलाराय बर' फरायसा आफादा जे दिनैनि लाइमोनफोरानो गाबोननि नोगोरारि माने बर' हारियाव जेसेबां दायो लाइमोनफोर दङ जायफोरा स्कुलाव फरायबाय थादों जायफोरा कलेजाव फरायदों जायफोरा इउनिभारसिटियाव फरायदों बिथांमोना मोजां लेखा फरा रोंनानै इयुनाव बिथांमोनानो बर' हारिनि साफा साफा सुबुं सम्पद जागोन बर' हारिनि दैदेनगिरि जागोन बेखायनो जोङो बिमा बिफा बिथांमोनखौ खावलायदों जे गावनि गथ' गथाय जायफोरा स्कुल कलेज इउनिभारसिटियाव फरायदों बिथांमोनखौ जों मोजां जोथोन लानांगोन बिथांमोननि फरायनायखौ जोङो मोजां जोथोन लानांगोन आरो बिथांमोनखौ जोङो 20-25 बोसोरनि उनाव बिथांमोननि आथिङाव गावनि आथिङाव गाव गसंथानायखौ जों खालामनाय जि राहाफारि बेखौ बिमा बिफाया लानांगोन बेखौ जों खावलायदों आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ बर' हारियाव आथिखालाव सोलोंथाइनि हारा आवगायनि रुजुनायाव जोङो गोबां नङाब्लाबो फ्राय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनाव मोनसे डेटा दङ आरो जों मोनसे सानदोंमोनबो 2002 मायथाइयाव जों सानजेनदों आरो फैयै आथिखालाव जों नुना मोनदों फ्राय 45निफ्राय 50 बर' हारिनि गेजेराव सोलोंथाइ रोंनाय हारा फ्राय 50% जागोन नाथाय जों बेराफारसेथि जों नायदों आसामनि सोलोंथाइ हारा 89.5 that means 90%। दा आसामनिया 90% बा जोंनिया 50% ब्ला जोङो 40%आनो जों मोनफैनानै दङ ओंखायनो जोङो बे बेलायाव जे बर' हारिखौ जोङो दावगा होनांगौब्ला बर' हारिखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जि मोनसे आबुं माहारि दानायनि जि सिमां नुदोंमोन बै थासारिसिम लांनांगौब्ला जोंनाव मोनसेल' हाथियार दङ बे हाथियारानो जाहैबाय जोंनि साफ्रोम लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो मोजां लेखा फरा होनानै फोरोंनानै बिथांमोनखौ गेदेर मानसि खालामनांगोन आरो अब्लानो बै लाइमोनफोरनि गेजेरजोंनो बिथांमोना गुबुन गुबुन बिथिङाव गावखौ राफोद खालामनायनि लोगोसे बर' हारिखौ फैबाय थानाय समाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जि सिमां नुनाय बे सिमां नुनाय बायदिनो बर' हारिखौबो बुहुमनि गेजेराव मोनसे गेरेमसा माहारि महरै दाफुंनो हागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों फोथायनाय दङ आरो बेखौ लानानैनो फैबाय थानाय 2 बोसोराव जों दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ मोनसे जांख्रिथाय हिसाबै लानानै जों 2 बोसोराव जों सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावनो जों मावथांखि लाखाबाय आरो बेखौ लानानै जोङो गामि गामि जों हाबनानै बिमा बिफाजों सावरायगोन फरायसाफोरजों सावरायगोन जोङो फोरोंगिरिफोरजों सावरायगोन आरो जायफोर जोंनि दिथागिरि सानसुमै बिथांमोनजों सावरायनानै जोङो जोंनि इयुन जोलैखौ मोजां लेखा फरा फोरोंनानै बिथांमोनखौ साफा साफा सुबुं सम्पद खालामनानै बर' हारिखौ दावगाहोनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो जों थांखि लानाय जादों। जों नुदों आथिखालाव बिराद कम्पिटिटिभ जाबोबाय जायखिजाया बिजोङावनो आरो जों नुदों 2006आव जों जेब्ला बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक होनायखौ जों सानदोंमोन बै समाव फ्राय 30निफ्राय 35,000 बर' सुबुंफ्रा बर' फरायसाफ्रा बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक लिरदोंमोन आरो बै समाव जोंनि 2006आव जों जेब्ला सानजेनो बै समाव अल आसामाव बर' बिजोंनिफ्राय सेथि मोननाय हारा अनलि 66मोन नाथाय जों देग्लाय नुबाय 2024 मायथाइयाव जों नुबाय जोंनि हारा सेथि मासि आवग्रिनाय हारा बा उथ्रिसारनाय हारा बांदोंब्लाबो नाथाय बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक लिरनाय फरायसाफोरनि हारा खम जाबाय थादों देग्लाय फ्राय 60,000 फरायसायाल' माने मेट्रिक परीक्षा लिरदों आरो बिनि गेजेराव फ्राय 3,821 जोङो फार्स्ट डिभिजन मोननो हादों बेखौ जों जुदि 2006 जों कम्पेयार खालामोब्ला जथेस्थ' मोजां होननानै बुंनांगोन नाथाय थेवबो जोङो गुबुन बिजोंजों जों रुजुनानै नायोब्ला बे जोंनि थाखाय जथेस्थ' नङा बे बेलायाव आसाम सरकाराबो माने फरायसाफोरनि फरायनायनि मोजां हारखौ बांहोनो थाखाय बिथांमोना बान्था फोसावदों जों नुदों बिथांमोना जायफोर फरायसाफोरा सेथि मासियाव आवग्रिनो हायो बिथांमोना स्कुटि होनायनि जों माबाखौ नुदोंमोन नाथाय बिथांमोना देग्लाय मोनसे अपसन होदों बिथांमोना जाय फरायसाफोरा बिखेखै हिनजावसाफोरा
फार्स्ट डिभिजन मोनदोंब्लाबो बिथांमोना गासिबो स्कुटिखौ मोननाय जाया जायफ्रा कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फर्मेल कलेजफोराव फरायालासिनो बिथांमोना कचिं लाहैदों बिथांमोननो होनाय जाया होननानै आसामनि गिबि मन्थ्रिखौ जों फोसावनाय नुदों बे बिथांमोननि बाथ्रा नाथाय जोङो स्कुटि मोननाय बा राव अनसुंथाइ मोननाय गोदोर बाथ्रा नङा नाथाय जोङो बे कम्पिटिटिभ जुगाव जोङो बर' बिजोंनि फरायसाफोरा जोङो गुबुन बिजोंनि फरायसाफोरजों जोङो कम्पिटिसन खालामनांगौब्ला जोंनि फरायसाफोरा मोजां फरायनांगोन आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो सिरियास जोङो ओंखायनो फरायसाफोरखौ जेखि जाया फरायनाय माबाफोर जुदि जेंना सोमजियोब्ला दुलाराय बर' फिसा आफादनि खाथियाव फै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि फरायसाफोरखौ जोङो आं दिनै मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों सोरबाफोर बर' बिजोंनि फरायसाया मेट्रिकआव 80% मोनदोंब्ला बा 80%नि बारा मोनदोंब्ला बिनि न'खरा जुदि दुखियाब्ला बिनि थाखायबो दुलाराय बर' फरायसा आफादा बै फरायसाखौ गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय जों मोनसे बेब'स्था खालामदों ओंखायनो बे दुखिया न'खरनि फरायसाफोरखौ जोङो गोजौ फारसे सोलोंथाइ लानायाव खुनु मोनसे गिनो नाङा दुलाराय बर' फरायसा आफादा बैफोरबायदि मोजां फरायसानि थाखाय जोङो अरायबो जोङो राङारि मदद जायखिजाया फरायनायाव जायखिजाया मददनि थाखाय जों अरायबो राजि ओंखायनो गासै फरायसाफोरखौ जोङो फरायनायाव गोसो होनो थाखाय खावलायहरो